खालामनो सालदे फिथुनि दिरुं खादों फिथुनि मैया जदों ओमफ्राय दा नोंसोर दासिमबो मावाखै माथो मावथ'वाखै दा मा कारेन्ट गैया ने सिङाव खोमसि जानानै दं दा खयथानिफ्राय जागोन जेनेबा ना लाइन फैबानो जागोन कारेन्ट फैबानो जागोन कारेन्ट फैबानो ने बिसोरलाय मा खालामदों माथो गेमसो डाउनलड लागासिनो दां ने फिथुआ बानायनाय ना बायनाय नोंसिना जों बायदोंसोमोन बेसेबां लायो मोनसेयावलाय 700 थाखा मोनसेयाव 700 औ होमबालाय बानायग्रा लाब थाहैबाय ने नोंगोन ना बानायग्रा लाब थायो औ मालाय फिथु बानायनो जायो बानायग्राफ्रा नै लोगोफोर बेखौ बानायनानै मालाय 700 थाखा मोनो सानसेयाव मोनबैसे हायोथाय सानसेयाव 15था होमबालाय सानसेयाव 15थाबालाय मोनसेयाव 700बा बेसेबां जायो 15थानि बहुत जागोन बहुत ने होमबालाय नोंसोर दा नै बोल ना कुछ भी बोल सब्सक्राइब करने के लिए बोल मेरा भाई का चैनल है सब्सक्राइब करने का लाइक करने का और शेयर करने का समझ में आया बुजिबाय दा लोगोफोर दे होमबा जों सिङाव नायनि दसे देखायनि आं सुराम बन्द गोजासै नै गासिबो खालि 41 नि जे 41 सालदे खामानि मोनाखै मानो ए कुछ भी बोल भेक्सिन लानो ओंखारबाय नै नैबे दादसो लानानै फैदों आखाइ देखायदों ना बुरो दे आखाइ आरा नै भेक्सिन लाबा राइट देखाय होबावो ओमफ्राय बिजि थुनायाव मानसिफा बिजि थुनाया नै बाहाय नै बुगुलायखाबाय नैबे फिथर जानाया नैबे ए बेनो सानै लानानै फैबाय दा गुदुं जागलायखायो मेरा तन बदन कांप रहा है मैं तुम्हारी पप्पी लूंगा जों साथाम दङ लानांगौ जों साथामनो लायनोसै आं लाया लायाबा गैला बे अंदर नहीं है वो गेट के पास रख देना मेंटेन जागोन लानांगौबा गला जाजोबगोन गुथिया नैबेबो लाखांबाय ओमफ्राय दा जों थांगासिनो अट' रिजार्भ लादों खारगासिनोसै नै माला मोनहैयो मिथिया दा मोनहैबा खोन्थागोन आं जायगाखौ The motherfucker. When we so young, I could never see forever. We go midnight driving down that lane, pretending the whole world was lame. दाना थांसै डाक्टारा नै सिङावसो लोगोफोरनो बेनो सरखार हस्पिटाल भेक्सिना लाखांबायमोन लानाया नै उन्दुदों ओमफ्राय नैबेनो डक्टर रुमाव लादों सानै लाबाय सासे लाफैगासिनो आहारा जाबाय सानायालाय जेबो जायाखै गोलोमाखैबो गोजाङाखैबो मोजां डक्टर रुमा बेनो नैबेनो डक्टरा मेदामा सानाय मोनदों सासे आं सानाय मोनाखै Why do we need the thrill to be happy? Nothing doesn't feel enough now, no way. We'll go भेक्सिन कर'ना भेक्सिन लाबायमोन लानायालाय कर'ना भेक्सिन ओमफ्राय दा मुलि हरफानो नागिरदों मेदामा फार्स्ट टाइम लानायखौ मुलि हरफानो
मुलिया मोनबाय नै गरसे हरदों नै बेनोबो गरसे आंनोबो गरसे गरबा गरबा मुलि भेक्सिन लानायनि नामाव जों मोनबाय होनबा जों दा भेक्सिन ओंखारबाय मोजां जुथा ها ai khát không đâu cũng chưa ai khát đâu không ai con mà đi nó ra thằng này sẽ dùng ra सासेया नै बिसिं लानानै सादों होनबाय मुलि हरफालायबावदोंसो मुलिखौ दा जानोसै लोमजाबासो जानो थिनदों लोमजायाबा जानाङा लानाया खस्थ' मस्थ' आखाइखौ मोजां मोदोमाव दांहरानाया डाइरेक्ट बिजिखौसो थ्रोब सोहरो नोंहाथ' लानो मोनासै मानो लायासै नोङो रुमाव भटार कार्डखौ बावबोनानै गैया भेक्सिन लायासै जों साब्रै लाबाय भेक्सिन लाना माबायदि मोनखो मोजां दा थिगानो गोजोनदों दा एबार जों गाखोनोसै दाना जिरायनायनि गथ' जिरायनायनि दावराव गथ' मोनफिनलायबाय नै हस्पिटालावनो गथ'बो मोनलायबावो जोंना दसेनो आरो नै आधा घन्टा नालाय रुमाव थांबावनोसैसो दा रुमाव थांगासिनो भेक्सिन लानानै फैबाय आइ कार्डनि थाखाय गरम भेक्सिनखौ नायनो मा गोदाव सोराव खोनालाबायखो माथो कर'नानि भेक्सिन लानानै थैलाबायनायखौ खोनालाबायनो नै बिदि खारलाबाय थायो नै लानाया भेक्सिन लानाया मोदोमाव खारगासिनो नंखायथारलै Audio Jungle.